नेताजी इनडोर स्टेडियामाव खुंजानाय स्निथि इंटरनेशनल काराटे डु बादायलायनायाव चिरां जिल्ला सेसिनकाय सेटरिय काराटे डु एसोसिएशननिफ्राय 16 गेलेगिरिफोरा देरहासार जाना फैदों। बे बादायलायनायाव देरहासार जानाय गेलेगिरिफोरा दिनै फुंबिलिनि समाव सौफैनो हायो निउ बङाइगाव रेल स्टेशनाव आरो बिसोरखौ आर'नाइजों बरायो। देरहासार जानाय गेलेगिरिफ्रा देरहासार जाना गोजोननाय फोरमायदों आरो गोजौ फारसे दावगालांनो गोसो जादों खेला गेलेना होनना फोरमायबावदों। ओरैहाय चिरां जिल्ला सेसिनकाय सेटरिय काराटे डु एसोसिएशननि कोच बिरदाव ब्रह्मआबो फोरमायदों दि चिरां जिल्लानिफ्राय गासै 16 गेलेगिरिफ्रा सना, सिलभार, ब्रन्ज मेडेल देरहासार जाबोनो हादों, जायनि गेजेरजों गथ'फ्रा गुबुन गुबुन बिफानाव साख्रि लानायनि लामा दं गेलेबावनानै बेनिखायनो सरखारनिफ्राय एसे मदद खावलायदों। खुलुमबाय, आंनि मुङा जुमि ब्रह्म। आं जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। एरिया जाबाय नावकाटा एरिया। ओमफ्राय आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेनो थांदों। गासै अल आसामैनो अल इन्डिया जाना थांदों जों। साबैसे गेलेयामोन? जों गेलेनायाथ' 110 थांदोंमोन। बेनिफ्राय मेडेल फैजोबदों गासिबो फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड। गोजोननाय मोन्दों गेलेनानै, जाहाथे जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफोरा जाहाथे आरो इयुनाव गेलेबावो जोंनि बायदि, बिसोरखौबो आरो सापर्ट खालामो। गेलेनायाव माबायदि एक्सपिरियेन्स मोनखो? गेलेनाय एक्सपिरियेन्सखौ आं सिगांनिफ्राय गेलेबाय थानाय नालाय एबार एसे टाफ जासिनदोंमोन, थेवबो मोजां नांदों गेलेनानै। टाफ लालाय ओंखायनो आं थार्डआव मेडेलखौ लाबोबाय। जियानो जाहाथे जेनदि आङो थार्डआवबाबो खस्थ'यैनो गेलेनानै देरहाबोबाय, ओंखायनो मोजां नांदों आरो। गेमा बुहुत टाफ जादोंमोन। गासै 8टा कान्ट्रिजों गेलेनांगौ जादों आरो। अस्ट्रेलिया, जेरै नेपाल, बिदिनो बायदि बायदि दङ। नेक्स्ट आंना टारगेटआ जाबाय स्टेट गेलेगोन। बिनि उनावथ' आंनाथ' सिमा वर्ल्ड चेम्पियनशिप जानाय, खिन्थु उनावलागि मा जायो नायनोसै, आं नाजाबाय थागोन। 7 इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप गेलेदोंमोन। बेयावनो जोंना टटेल 8टा हादोर फैदोंमोन गेलेनो। बिनि गेजेरावनो जोंनि चिरां जिल्ला सेसिनकाय सेटरिय काराटे डु एसोसिएशननिफ्रायबो मेडेल मोनबोनो हादों, गल्ड, सिलभार आरो ब्रन्ज। गासै गल्ड 7टा, ब्रन्ज 4, ओमफ्राय सिलभारा 4। नोंसिनि एसोसिएशननिफ्राय बबे जायगानिफ्राय बाहागो लादों? जोंनि एसोसिएशननिफ्राय जों अल आसाम टटेलैनो अल आसामैनो लाजोबदोंमोन जोंनिफ्राय। साबैसे गेलेगिरि दंमोन? जोंनिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय 18टा प्लेयार थांदोंमोन। बेनि गेजेराव 11 जन मोनबाय। थांनाय फैनायाव जेबो उसुबिदा जायासै? थांनाय फैनायाव निस्सय जों निजे खरस खालायनाय हिसाबै बांद्राय जेबो उसुबिदा जायासै। गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर हेल्प होनो गोसो? गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौनो मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो लुगैयो, जोंनि थाखाय मोनसे कमिउनिटि हल आरो मेट मोनोबा मोजां, ग्लभ्स, इकुइपमेन्टफोर होयोबा मोजां जायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय। गथ'फोरा प्रेक्टिस खालामनो आरो इकुइपमेन्टफोर बायनायाव बहुद दिगदार जायो। इकुइपमेन्टफोरा दाम जायो, जेरै मोनसे काटा ड्रेसाव 4,500 लायो, कमिटियानो सेम बिदिनो लायो। टटेल जोंनियाव इकुइपमेन्टफोर बायोबा बिदिनो 25-30,000 थाङो सासे प्लेयाराव। बे खेलानि गेजेरजों गथ'फोरा मा सिमां नुदों? बे खेलानि गेजेरजोंनो गथ'फोरा माबा खालामनो हागोन, जेरै गावनि माखासे लाइफखौ दानो हागोन, जेरै डिफेन्सआव हाबनो हागोन। बिदिनो दाथ' जोङो डिस्ट्रिक्ट गेम फैगासिनो, जोंनियाव डिस्ट्रिक्ट गेम जासिगोन। बेनिफ्राय स्टेट लेभेलाव थांगोन, स्टेटनिफ्राय नेसनेलाव थांगोन। नेसनेल थाङोबा अलरेडि सरकारानो बुंखानाय मोनसे जिखुनु साख्रि होगोन होननानै। আমি কাৰাটে খেলিছোঁ কলকাতাত গৈ। এবাৰ টুৰ্ণামেণ্ট আছিলে ইণ্টাৰনেশ্যনেল। আমাৰ গোটেই টিমটোত টোটেল 7টা গ'ল্ড মেডেল আহিছে, 5টা চিলভাৰ আহিছে আৰু 6টা ব্ৰঞ্জ আহিছে চাগে। পাৰ্টিচিপেণ্ট 18 জন আছিলে। খেলটো ভালে লাগিল এক্সপিৰিয়েঞ্চ কৰি। মই যোৱা বছৰো গৈছিলোঁ। আমাৰ আৰু এটা টিমমেট আছে, সিও যোৱা বছৰৰ আগৰ বছৰ গৈছিলে। ভালে লাগিল খেলি। চবে এটা না এটা দুটা পাইছে মেডেল। নেক্সট মোৰ টাৰ্গেট হ'ল ষ্টেট গেম। সেইটো অফিচিয়েল গেম হয়, চ' মই তাৰে কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰিম এতিয়া। কি ক'লে? মোৰ অপনেণ্টটো নেপালৰ আছিলে আৰু এটা সেই কলকাতাৰে আছিলে, আৰু বাকী দুটা মই গম নাপাওঁ।